मैया मेघालयनि शिलंआव जानानै थांबाय नर्थ इस्टार्न काउन्सिलनि गोल्डेन जुबली सेलेब्रेशन। बे फालिथायाव बाहागो लादों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह। लोगोसे बे फालिथायाव बाहागो लाबावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खांडू, लोगोसे सा सानजा भारतनि गासै रायजोफोरनि गिबि मन्त्रि आरो गोबां राजखान्थियारि दैदेनगिरि बिथांमोना। शिलंआव खुंजानाय नर्थ इस्टार्न काउन्सिल सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव बाहागो लानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ 2450 कौटि रांनि गुबुन गुबुन मावथांखिफोर बेखेवनानै होलाङो। लोगोसे शिलंनि अनगायैबो गाहाय मन्त्रि बिथाङा बाहागो लाबावदों त्रिपुरानि आगरतलानि मोनसे मेलाव। बे मेलाव बाहागो लानानै त्रिपुरा हादरसानि थाखाय गोबां कौटि रांनि मावथांखिफोर बेखेवनानै होलांदों गाहाय मन्त्रि बिथाङा। बड'लेण्ड सोमावसारफिननायनि थांखिजों मैया बाक्सा जिल्लायाव दाफुंनाय जाबाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर जुनियर बेसिक गुदि फरायसालिनि नब्लाङाव मैया मिरु आफादखौ दाफुंनाय जाबाय। बे मेलनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि दलिन ब्रह्मखौ आफादगिरि आरो बाक्सा जिल्लानि सिन्टु बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नाय जाबाय। बे आफादनि गाहाय थांखिया बर'नि रैखाथि थामोनथा राव हारिमुखौ फोथांनायजों लोगोसे बड'लेण्ड सोरजिनाय होननानै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। दुलाराय बाथौ गौथुमनि 5थि सावरायमेल। सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 26थि बोसोरारि जथुम्मा आरो कक्लाबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 9थि जथुम्माया मैया जानानै थांबाय। बे हाबाफारिनि गेवलां मेलाव बाहागो लादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। लोगोसे बाहागो लाबावदों एमसिएलए मन्टु बर', दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथांमोना। मैया जानानै थांबाय फिफा वर्ल्ड काप 2022 नि जोबथा गेलेनाया फ्रान्स आरो आर्जेन्टिनानि गेजेराव जानानै थांबाय। बे जोबथा गेलेनायखौ मुलुगनि सुबुंफोरा खना खनला गोबां जायगानिफ्राय अनलाइननि गेजेरजों नायनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो फ्रान्स आरो आर्जेन्टिनानि जोबथा जोलुर बादायलायनायखौ नायनो थाखाय एन बिरेन सिंह दैदेननाय मणिपुर सरकारा गं 15 जिल्लानि मोन 17 जायगाफोराव लाइभ टेलिकास्ट स्क्रिन फज'दों, जेराव ओनसोलनि गोबां सुबुंफोरखौ जयै नायनो खाबु होदों। डकाइत खालामनो थांखि लानाय सा 10 दुथांफोरखौ मैया तिनिसुकिया पुलिसआ हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बे सा 10 दुथांफोरा माकुमनि हाबजानाव डकाइत खालामनो थांखि लादोंमोन। बे दायाव हमजानाय सुबुंफोरा जादों अरिबज्योति बरा, मानस प्रसाद, अभिमान्यु ताती, आमान ताती, मानव मरान, कुश दास, मनजित शइकिया, धरनी बरा, रिदीप बरा आरो सालिम अन्सारी। बे सा 10 दुथांफोरनिफ्राय गंनै गारि पुलिसआ जब्द खालामदों होननानै खौरां मोन्दों। लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 39थि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 17 आरो 18 डिसेम्बर खालारखालि लखिमपुर जिल्लानि बगिनदि साहित्य भवनाव जानानै थांबाय। बेनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि सीताराम ब्रह्म चौधुरी। हांख्रायजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लादों मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी। लोगोसे हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाबावदों मुंदांखा फावगिरि फैलाजे बरगयारी बिथाङा।